नैबे टाइम्स नाव बड'लेण्डनि बाथि गायखेरजों बाहागो लाफैदों बाहागो लाफैनानै खौरां बिजोंनि सायाव नोंथाङा माबायदि अबजार्भ खालामो सारिखौ टाइम्स नाव बड'लेण्डआ जेनाखि निउस पर्टेलनि रल बे रलखौ ससाइटिनि चेन्जनि थाखाय समाजनि मोजांनि थाखाय बिहोमा होबोबाय थादों आरो मेडियानि रलखौ लाबोबाय थादों थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव जाहाथे टाइम्स नाव बड'लेण्डआ जोंनि समाजनि जोंनि ससाइटिनि थाखाय अभाब अभियोग नांगौखिनिनि बिथांमोननि गांनाय उखैनायनि जेनाखि इस्युस बेफोरखौ नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों फोसावलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों बिथांमोननि जेनाखि 5थि गायसनथाय फाउन्डेसन डे बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोनहा आरोबाव फैबाय थानाय समाव गिदिरनिफ्राय गिदिरसिन आरो बारानिफ्राय बारासिन फलोवार्स मोनगोन आरो जोंनि जेनाखि रल मेडियानि बे रलखौ लालांबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों दा जोंहा मेडियानि रल होननानै आं बुंबाय थादों ग्रेट पावार काम्स विथ ग्रेट रेसपन्सिबिलिटि जेब्ला नोंथांनि आखायाव मोनसे अस्त्र थायो बे अस्त्रखौ जोङो रेसपन्सिबलि बाहायनो सोलोंनांगोन थिग बेबायदिनो जिहेतु ससियेल मिडिया बा निउस पर्टेलहा जोबोद मोनसे पावारफुल अस्त्र थिग बे पावारफुल अस्त्रखौ जोङो ससाइटिनि चेन्जनि थाखाय कनस्ट्राक्टिभ आइडियलजिनि थाखाय जोङो बाहायनांगोन जोङो बेखौ डिस्ट्राक्टिभ जेनाखि नेचार डिस्ट्राक्टिभ आखुथायजों जोङो बाहायनो नाङा आङो बिथांमोनखौ खावलायदों थांनाय बोसोरफोराव जेनाखि रल लाबाय थादों थिग बेबायदिनो रल लालांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव जाफुंसार जागोन दा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो पर्टेल चेनेला बांनायनिफ्राय बांबोबाय थादों बे थारैनो बांनाया मोजां ना खमायनाया मोजां बांनाया मोजां दा बाहायगिरिनि खर'नि सायाव थागोन बाहायगिरिया जुदि मोजाङै बाहायोबा 100टा जाथों 200टा जाथों 1000टा जाथों लाखटा जाथों बियो जोबोद मोजां खोथा नाथाय जोङो बेखौ मोजाङै बाहायनायनि जेनाखि मोनसे रेसपन्सिबिलिटि बेसे गिदिर खोथा नोंथाङा फालांगि मावनायनि आन्दोआव माबा मोनसे जाफुङै जेंनाजों मोगा-मोगि जानांदों नामा नोंथाङाबो माबा मोनसे साननायनि दौलेङाव गोजावनानै दङ नामा माब्लाबा साख्रि नागिरनानै बैसो बाबेनलांदों नामा माब्लाबा जुलि लानो साननायनि समाय लानायफ्रा जाफुङाखै नामा जुदि नोंथाङा बैफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला मुलुग दरबारनि मुंदांखा तन्त्र मन्त्र मायांआव सोलोंथाइ लानानै फैनाय कल्पना देवी मुंनि सासे सुबुंनाव फोनांजाब खालामनानै नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै लानो हागोन फोनांजाब खालामनो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाफ्राव फोनांजाब खालामनो हागोन मानोना मुलुग दरबारनि तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जाबाय मायां जेराव मायांखौ सोलोङोब्ला नोंथांनि साननाय आरो गोसोनि लुबैनायनि जेंनाफोरखौ हमदांनानै थार लामाखौ दिन्थिनानै होयो बेनिखायनो गोबाव खालामालाबानो कल्पना देवीनाव फोनांजाब खालामना थार बाथ्राफोरखौ मिथिना लानो थाखाय 9242120839 नङाब्ला 8135981171 अनजिमाखौ होनाय जादों